गाबोन जे नों हाबा जागोन बोरै मोनदों फिलिंसा एसे बोराय मोनदों ना जेबो फिलिंसबो मोनाखै जेबो मोनाखै माने आं हाबाखौनो नङा बायदिसो मोनगासिनो दाबो ओमफ्राय लायनायफोरा बोरै लायगोन हाथिदोना ना गरायदो लायगोन Guys, good evening all of you. To आं दायो दोंफायो क'क्राझारनि गौरां दैसा खाथियाव आरोना माने गौरां पार्क खाथियावनो ओमफ्राय आं दायो थांगासिनो इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड लाना अके थ' देखायनोसै नोंथांमोननो दिनै माने बिथांनि न'खौ नङा होमबा थ' नै जादों नै बरियाके लकेसन सालबारि थ' थांगासिनो दायो मोनसे फिसा खामानि दङ बिथांजों थ' बेनिखायनो दायो आं थांनो नागिरदों थ' नायदो नै भिउखौ ओरैबायदि बरिया जादों ना आयौ नै दायो आं सफैबाय नै जोंनिया लाथाव भाइलानि न'आव आरोना इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि न'आव थ' बिथांनि न'आव बेनो आरोना माने गाबोन बिथांनि हाबा माने गाबोन जे नों हाबा जागोन बोरै मोनदों फिलिंसा एसे बोराय मोनदों ना जेबो फिलिंसबो मोनाखै जेबो मोनाखै माने आं हाबाखौनो नङा बायदिसो मोनगासिनो दाबो फ्रायानो फेक सानदोंमोन दै खिन्थु फेक नङा दै थ' बिथाङा गाबोन हाबा जामारसिगोन थ' नै दायो बिथांनि माने आरोना थ' एसे देखायनोसै हाबाखौ नङा होमबा हाबानि प्रिपेरेसना बोरै जागासिनो बेनो जागोन मेन गेटआ थ' बे गेटखौ बनायाखै आरोना थ' सिङाव एसे हाबलांसै जोंनि इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हाबाया बोरै जानो थांगासिनो नङा होमबा थ' नैयाव जागोन मानसिनि रिसिपसन थ' न'खौ नायदो दिन्थि फासायदो दे आंसो न' थ' नियावनो जागोन मेन मा होनदो हाबानि माबाया थ' नियाव दङ मन्दप दंखायो आरोना बाथौआ पाकानि बिनिसो लोगोफोरनि बिथांनि माने कल'निया बेनो आरोना माने गामिया थ' टाउन बायदियानो गामियालाय थ' नैबे ओंखाम जानाय नियाव मा जागोन ओंखाम ने थ' नियाव जागोन ओंखाम जाग्रा ओमफ्राय संनायफ्रा माथि संनायाना जाय फैनो गोसो फैबानो जाबाय आरोना थ' जोंनि बेटाया हामा जामारसिगोन इउटुबारफोरनि भितराव सेकेन्ड बियो फार्स्ट जाबाय दैमुआ ओमफ्राय सेकेन्ड जाबाय जोंनि इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड थ' बिदिसो लोगोफोरनि ओइ ओमफ्राय खैनाया बनि जागोन फैनाया दरंनिसो ओमफ्राय लायनायफोरा बोरै लायगोन हाथिदोना ना गरायदो लायगोन माथो इले थ' जाय ओइ नै जोंनिया लाबोगासिनो दामग्राखौ आदसा बेसेबां 10 बक्सा आयौ थ' गाबोन हिट जाथारगोन थ' गाबोन लायनो थांगासिनो जेसिबिजों जाय फैनो गोसो जावग्रायाव खोनागोन नङा होमबा औ नै जोंनिया सफैबाय बक्सा मोसानांसिगौ ओमफ्राय नियाव दोङो नै फैगासिनो दा बक्सनिया औ 20,000 गाव बुगो होनदो साउन्डआ गासिदों साउन्डनिया साउन्ड टु पेन्डेल औ आदसा बाजे आदसा 60 नै फैगासिनो बहुत हेभि हाबा जागोन दे गाबोन नाय मोसानोसै ना मोसागोनलै भाइ थांदोंसै दै गाबोन फैनोसै जाफैनोसै नङा होमबा गाबोन जोंना बर' माला सोसिगोन आरोना आयौ बोरायबाय जोंनिया सारा माला सोसिगोन बोरायसिगोन दे ब्र' ना थ' एसे आङो सर्ट आपडेट होबाय आरोना थ' हाबाया गाबोन जानो थांगासिनो